Happy New Year ผมไม่เป็นไรนะที่ไฟลักผมไหลนะअमा शेक होनोसै लागाव हालदै एसे लादोसै हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायलायबाय स' लोगोफोर बयनिसिमबो हेपि निउ इयार 2023 दा जों निउ इयार जानो थाखाय बाजारावहाय खरस खालामहैनो नागिरदों लोगोफोर बयलारसो बायना लाबोगोन आरोखि नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि जों निउ इयार दिनैनि निउ इयारखौ माबायदि जायो नायलांदो बयखौबो इन्जय खालामदो लोगोफोर नायलांदो जों दतमायाव थांगासिनो लागसे बयलार बेसे बरना लागे ছোট हाब नै गोदाजोबगोदा दतमा बाजारावहाय हाबबोआसै नों जोङो ओरै नावरपेटा बांगालफोर बारियावसो होबोबाय ओरैथिं दतमायावनो थाङो मासे लानोसै बे ग्रोब जाबाय 500 ना लानोसै खर' एसे लादोसै 50 थाखानि खर'आव लगायदेरनो 40 थाखा दै 40 बाजाराव फैयागारा दै नावरपेटायाव लागायफैबाय बेयावबो जासाबो बाजारा बांगालफोरनि जायगा टमेट' लानोसै ना खर'आव होदेरनो कफि बान्दा फुलकफि फान्थाव बानलु लाबाय एसे औ दा जोङो दा बयलार ओमफ्राय ना लाखांबाय दा दतमा बाजाराव साबासो एसे लानो नागिरदों दतमा हारिमु बेयो दतमानि पुलिस स्टेसन बेयो माबा मा होनोमोनलाय प्लेग्राउन्ड माबा दासाफिल बेवहाय खेला गेलेयो स्टेडियाम बायदियाव बेवहाय बल खेला जायो बेयो दतमा गार्लस हाइ स्कुल नैबेयो थुलुंगाफुरि आं दाखालि भिडिअ खालामखाबाय नोंथांमोना जुदि नायाखैबा नायनो हागोन बिराद मोजां जायगाया बेरायनो नैबेयो दतमा इउएन एकाडेमि खालिथार दा दतमा मोनफैबाय लोगोफोरजों दा एसे लाल लानो नागिरदों लाल बायलानोसै जायजोब नै हासुदै थफ्लायाबो ना खर' बायदार हैबावनांगौनो 100 थाखानि लायदो रनसै मा होनो गेरला जायो थौ ओरै दै निजोम बाहाय दं जानायनि नै दखाना बेना लाबा जेवावनो थाव लादो बे थोखाबावासो नाबो एवनांगौ बेदरबो एवनांगौ जिपे नाबाय थाला दा ना लायदेरबावनोसैलै एसे लाजायो माबाया बाजारा कमप्लिट जाजोब्बाय एबार बरिया जासै लागाव 100 थाखानि लांसै नैबे ना गोदाग्रा जायगा ओरैथिं बाजारजों खरस खालामनानै माबा जानोसै सब खामब्रावाखै नाम स' गाइस जों दा थांफिनगासिनो न'आव आलामोना रायबाय टाइमानो बयलार गोदानांगौ माबानांगौ बाय दतमा दांखो लोदोना नङा अबेमोनलाय नैबे बे दांखो लोदोनि न' गान गाग्रानि जायगाफ्रा बरिया जेफोर दाउ बयलार माबा बिगुर खुनसै खेबा सोनादै सावगासिनो जोंना आबौआ बयलारखौहाय माबाखांबाय आरो शेक होहां जादों शेक होआ सोर बेलाय
जिखुनु जाया बेखौ बिदि सावफ्रामबाय ओमफ्राय गोदानोसै ना होग्रोसै दे बेदर गोदागासिनो बयलार दासो माने जोंना खामानिया अमा सेक होनोसै लागाव हालदै हुलदै फुनला जोब्बाय ओमफ्राय नै आंना खामानिया बेसो बानलु देगासिनो दं आं दा नैबे सामब्राम गुफुर नैबे माबा हाइजें ओमफ्राय नै ना खर'लाय नै एवग्राया खारिखर आरो थावाबा लागायनायखौसो दङ नंगौलै औ नायलांदो लोगोफोर एसे दा बाज्ल'नायखौ बेदरा एसे सावगोरसै नामा दांजागोन दांजायो लागाव बयलारसो थोद मा बिलाय खिथु सावजाग्रासोलै जाबाय दे लोगोफोर बेयाव गान दामबाय थादोंमोन आरो ओमफ्राय आं कपिराइट फैजानो गिनानै साउन्डखौ खमायनानै होनाय जाबाय आरो गाज्रि मोननो नाङा दे लोगोफोर सोर बहा पिकनिक जाहैखो अननानै खोन्थालायहरदो लोगोफोर जोंना हयले लकेलावनो गोजानाव थांनो हाया लोगोफोर लागाव ओइ गाना बन्द' खालामथ' नों गोबाव जाबायनो अमा सेक लागाव नै रायजोफोर अमा सेकजों होनोसै नोंथांमोनाबो जुदि जानो लुबैदोंबा फैबा मोनजागौमोन आरोखि जाला बैलाय दासो फैगौ आसला अमा सेक होबाय लोगोफोर रिसिभ जाबाय जादो आसोलफोर नाम्बार 1 गंसेल' नङा गंसेया बाथोंसो दोनथ'वाखै बरनथ'वाखै बिदियाथ' बे फोराननो हाखाला लोंग्राया नामावसो थोआवसोबाबो दा माखायनो गोरान नामा बिदि गाज्रि लागाव खुमला जोबथारसै बोरो हेपि निउ इयार रायजोफोर बयबो गुदुं गरम जों सानैया गैया लागाव होसिगासिनो लायरा बारा दे लागाव उथ्रु बेरलांनायखाय बेरलांखौ लाबायनो बोरो दे आबौ आमायसो जागोन दे आहा दे देरला लाजिनो नाङालै बबे खनसे बोसोराव खनसेल' नुजागोन नोङो तो गाइस आप लोग न्यू ईयर के बारे में क्या बोलना चाहते हो अच्छा है अब बोलो ओए क्या कर रहा है बोलो ना कुछ नहीं बोलूंगा मैं लगाओ हैप्पी न्यू ईयर Sabe sumbre laina, di faila pong laina. हैप्पी न्यू ईयर Faila pong laina. What is this going? सोरनिगोन खाव अरे बिदिसो सियार दासोलै सोर लोगोफोर दिनैहाय निउ इयार जानानै एसे फ्लाट जाबाय आरोखि नोंथांमोनहा गाज्रि मोनो ना ओमफ्राय बेखिनियावनोसै लोगोफोर दिनै भिडिअआहाय जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनो अब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालाम जुदि नोंथांमोनहा चेनेलाव गोदानबा नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामना लादो बेबायदिनो भिडिअ इन्टारेस्ट मोनबाय थानायखाय स' लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियावनो थेंक इउ फर वाचिं बाय बाय गुड नाइट अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोफोर